बाथौ आश्रमनि जेसेबां दङ बिसोर जयै बेवहाय गेट टुगेदार लादों आरो बिथांमोना जयै सावरायदों। बाथौ आश्रमाव गोबां जेंना दङ, बिथांमोननि न'फोरखौ लुनो हायाखै, जायफोर फोरोंगिरिफोर दङ बिसोरनो जि दान बान्था बेखौ नांगौ बायदि होनो हायाखै। दा बेफोरखौ लानानै बिथांमोना सावरायदों। नाथाय बाथौ आश्रमखौ मोजाङै गोख्रों खालामनांगौआ जोंनि बयनिबो बिबान। मानोना बेवहाय जोंनि बर' फरायसाफ्रानो एबा बर'नि फिसाफ्रानो बेवहाय सोलोंथाइ लायो। दा बे हिसाबै गंफ्रोमबो बाथौ आश्रमखौ गोख्रों खालामनानै लाखिनो हायोब्ला जोंनि सोलोंथाइयाव बियो मोनसे गोख्रों मदद होगोन। दा बेनिखायनो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय फैगौ समाव जोङो बाथौ आश्रमनो बोरैहाय मदद होलांनो हायो जों बेखौ नायलांगोन। आरो बिसेसकय बिथांमोननि जे दिनै मोनसे साक्सेसफुल प्रग्राम खुंदों आरो बिनि थाखायनो बिथांमोननिसिम आंनि साबायखर बावहरनाय थाबाय। जेंनाया सुस्रांनांगोन, मानोना गोबाव सम बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय मोजां नांगौ बायदि खामानि मावबोआखै। ओंखायनो दिनै स्कुल प्रभिन्सियेलाइज जायाखै, स्कुल बिल्डिं नांगौ, टिचार्सफोरनि साख्रिया रेगुलार जायाखै, गोबां जेंना दङ। दा बेफोरखौ मोनफा मोनफा सुस्रांनांगोन। बेफोर सुस्रांनो हायै जेंना नङा, सुस्रांनो हानाय जेंनायानो। आरो आं आसा फारियो बेखौ जोङो सरकारनिफ्राय थाबैनो बेखौ सुस्रांनो हागोन। बे जायो, राजखान्थियाव बेयो जायो। बिजेपिफ्राबो मोनैनि खुद्रिगोन, इउपिपिएलआबो खुद्रिगोन। नाथाय जोंनि गिदिर थांखिया जाबाय मोनसे ओनसोल जौगानाय, मोनसे समाज दानाय आरो बिटिआर गोरोबथाखौ दिनै मोगथां महर होनो थाखाय जोङो बयबो गोसो हमथालायनांगोन। बिजेपिनि समावनो एनडिएनि समावनो बिटिआर गोरोबथाया जादों। दा बे गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों मोनसे गिभ एन्ड टेक पलिसिजों बाखिखिनि दफाखौ जोङो मावफुंनांगोन। जोंहा एनडिबिखौ जेलनिफ्राय बरनजोबनांगौनि हाबाफारि जोंनि आखायाव दङ दायो। केसफोरखौ उइथड्र खालामनांगौनि आखायाव दङ। गामि दानख'नाय आरो गामि सोसननाय बे हाबाफारिफोरखौ मावनांगौनि आखायाव दङ। दा बैफोरखौ मावनो थाखाय जोङो दिनै मोनसे गिभ एन्ड टेक पलिसिजों जोङो खामानि मावदों। जोंहा बेवहाय आंहा बेक्तिगत जेबो इन्ट्रेस्ट गैया। आंनि गोबां बिबानगिरिफोरखौ गोबां जिल्लायाव इलेक्सन गेलेनो खाबु होनो हायैनि थाखाय आंबो गोसोआव दुखु मोनदों। नाथाय बे मोनसे गिदिरथार थांखिखौ होसोनायाव सोरबा सोरबाया एफा एनै खस्थ' मोननाङो, बे राजखान्थियाव जाखायो, बे गोदान खोथा नङा। दिनै जोंनिया माने अल आसाम बाथौ फरायसालिनि जुथाइ आफादनि गेवलां मेल सोलिबाय थादों। दा बे गेवलां मेलाव गासै माने 33 खन माने माने 33थि ता माने फरायसालिनिफ्राय इयाव फरायसुला फैदों आरो बिथांमोननि माने फोरोंगिरिफोराबो फैदों। दा बेयाव खमैबो 6000नि बांसिन मानसि इयाव जमा माने मिथिङाव जों नुनो मोनदों। दा जा उद्देश्य बे माने जिथु जुथाइ आफाद, बे जुथाइ आफादा मोनसे उद्देश्य लादों जे जों बयबो जेन माने आसामनि सिङाव थानायानो जा माने बाहेरायावनो थानायानो जा जोङो माने बाथौ मिसनारिया जेन एक जानो हायो, बे उद्देश्य लक्ष्यखौ लानानै बे माने जुथाइ आफादखौ दानाय जादों। आरो हिसाबै दिनै 33 खन जोङो माने फरायसालिखौ मोननो हादों। बेयो जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। आरो माने जोंनि जाथिखौ फोथांना लाखिनो थाखाय धोरोमारि बिथिं, रावखान्थि बिथिं आरो बायदिसिना बिथिङाव हारिमुवारि बिथिंखौ माने लाखिनोब्ला बेबादि जोंनो फरायसालिखौ गोनांथि। आरो बेबायदिनो दिनै माने जेनेका माने शंकरिफोराबो शंकरदेबनि मुङै बिश्वबिद्यालय खुलिदों। थिग बेबायदिनो जोंनियाबो जुदि बाथौ महासभाया माने बिश्वबिद्यालय मुलुगसोलोंसालि जुदि गायसननो हायोब्ला जों बिश्वनि दरबाराव निस्सय जों सिनायथि मोननो हागोन। आरो हिसाबै दिनै बिटिआर सुक्तिनि दारैबो जोङो आबसु आरो एनडिबिनि जिथु सुक्ति 2020 सननि 28 माने जानुवारियाव जालांनाय, बेयाव माने मोनसे जों मर्यादा मोननो हादों। जेरैबायदि कुमारिकाटायाव माने रिसार्च सेन्टार हिसाबै जों मोननो हादों, बाथौनि रिसार्च सेन्टार। आरो भेरगांआव जोङो खेराइसालि हिसाबै मोननो हादों। आरो लेंगुवेजनि खेथ्रआव जोङो सेपारेट डाइरेक्टरनिफ्राय 8 सिडिउलाव जोङो माने एस'सियेट लेंगुवेज हिसाबै जों मोननो हाबाय। बे जोंनि थाखाय माने गोजोनथाव बाथ्रा हिसाबै जोङो जा आसा खालामनानै जिथु माने बाथौ फरायसालि जुथाइ आफाद दादों, बियो स्टेप बाय स्टेप दावखोनायखौ जोङो मोननो हादों आरोखि। नैबे समाव बेनि बेलायाव जों बेनिखायनोथ' जों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जोङो नागिरदोंमोन सेपारेट डाइरेक्टर। जोंनि खुसि मोनै जों जेरैबायदि लुगैयो, जेरैबायदि स्कुल गायसननो लुगैयो, जेरैबायदि जों फोरोंनो लुगैयो, जेरैबायदि टिचार थिसननो लुगैयो, थिग बेबायदियै जों पलिसि लानानै खामानि मावनायनि जोङो सुजुगखौ मोननो हाबाय दायो। बेयो माने समाज सेबारखौ जों सुफुंनो हासिगोन आरोखि। माने हाग्रामा सरकारा 17 बोसोराव
जेरैबायदि माने इडुकेसन डिपार्टमेन्टआव खामानि मावनांगौमोन बे बेलायाव बिथांमोना माने फैलार जादों। दा बेनिखायनो जोंनि बिटिआरनि मानव गेदेर दानि चिफ प्रमद बर' बिथाङा इडुकेसन डिपार्टमेन्टखौ गावनो दैदेननो थाखाय गावनि दायित्व लानानै खामानि मावनो थाखाय बियो दायित्वखौ लादों हिसाबै निस्सय जों आसा खालामदों आंबो आसा खालामदों सासे एमसिएलए हिसाबै गरेस्वर समस्तिनि बिथाङा निस्सय जिखिनि माने इडुकेसन सेक्टराव माने अभाब आरो अभियोग दङ निस्सय बिथाङा सुफुंनो थाखाय माने खामानि मावगोन आरो बे खामानि मावनायनि जिथु बिथिंखौ बिथाङा लानायखौ जों नुनो मोनदों। जोंनि जथाय आफाद बाथौ आश्रम जथाय आफाद गुबुन गुबुन जायगायाव जोंनिया बाथौ आश्रम फरायसालिफोर दङ। दा बे गुबुन गुबुन जायगायाव थानाय बाथौ आश्रम फरायसालिफोरखौ जोङो जथाय आफाद मोनसे दानानै फरायसाफोरनि फरायनाय बिथिंखौ लाना गुबुन गुबुन बिथिंफोरनि सायाव सावरायनो थाखाय बोसोरफ्रोमबो जथाय आफादा गेट टुगेदारखौ खुङो आरो बे गेट टुगेदाराव जोङो बोसोरफ्रोमबो बायदिसिना बिथिङाव सावरायनानै बिथांखि लाना जोङो खामानिखौ मावनो दावखोयो। जोंनि बे हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय बाक्सा जिल्ला जायनिफ्राय चिरांनिफ्राय देग्लाय गोदानै गंसे जइन जाफैदो बेनिफ्राय ओजा उदालगुरिनि बेनिफ्राय ओजा आउट अफ बिटिआर सनितपुर ओमफ्राय धेमाजि आरो बिश्वनाथ सारियालि बे गासै 32 गं बाथौ आश्रमा जमा जादों आरो दिनै जोङो जिहेथु जोंनि फरायसालिनि मुङानो बाथौ आश्रम नालाय बे बाथौ आश्रम फरायसालिया जिहेतु गावखुंथाय फरायसालि दे जोङो आगोलथाराव सरकारि फरायसालिनि बिजाबफोरखौ बाहायदोंमोन बेनिफ्राय दा गेजेराव बिजाबफोरखौ मोनि जानायाव जोङो गावनो गाव सुजुनानै बिजाब दिहुनदो बे बिजाब दिहुननाया जोंनिया देग्लाय बोसोराव जोबदो ओमफ्राय जोङो फैगौ बोसोरनिफ्राय मोनसे गोदान मावथांखि लादो मा जे बाथौ धोरोमनि माखासे बोसोन सान्थौ सानस्रिफोरजों लोगोसे माखासे मोजां सल'फोरखौ मरेल साइन्स बिदि मोनसे बिजाब सुजुनानै फरायसाफोरखौ धोरोमारि सान्थौनि गियान होनो नाजादों आरो बेखौ देग्लायनि थान्दै मेलाव नाजावना लानाय जादों। बेयाव जों जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु जोंनि फरायसालिया बर' बिजोंनि फरायसालिथार दे गोबां बिमा बिफाफोरानो जोंनि गार्जेनफोरा बर' बिजोंनि सायाव फोथायनाय लाखिया इंराजि बिजोंफोराव होयो बे बेलायाव जिहेतु जोंनि रावा गनायजाबाय बेयाव जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखौ लानानै आसा खालामो जोङो जिथु नाजादो बर' बिजोंखौ जौगाहोनो जों बेयाव जाफुंसारगोन। बेयाव जोंबो जोबोद दुखु मोनदों जे गोबां गोरों गोरा मानसिफोरानो जायफोरानोखि साननो हनो गोरों बिथांमोना गावबा गावनि गथ'फोरखौ बर' बिजोंखौ नेवसिनानै गुबुन बिजोङाव फरायहोनायाव जों जोबोद दुखु मोनदों। दाथ' बिदि सम फैथावला होनना बुंदों मानो होनब्ला जे सरकाराबो बुंदो जे 5 थाखोसिम एकदम निजेनि बिमा रावजोंनो फरायथारनांगौ बे बेलायाव जोंनि गोबां गोरों गोराफोराबो सानजायो आरो जोंनि बर' बिजोंनि बिमा रावावनो गथ' गथायफोरखौ फरायनाया मोजां। दे जोङो जोंनि थांखिया जिहेतु दा गोदान निउ इडुकेसन पलिसि फैगासिनो दङ दा बे मा रोखोम जागोन जों बेखौ मिथिथ'वा थेवबो जोङो थांखि लाना दोनदो दे मा निउ इडुकेसन पलिसिजों जोंबो खारफागोन जिहेतु दा क्लास 10 आलासि दङ जोङो हायार सेकेन्डारिखौबो बेजों सरजाबनो थाखाय आखायाव लादों बिनि थाखाय जोङो नाजादो जे दाफ्रोमबो जायगानि फरायसालिफोरा जेन मोजां जाथो आरो बे फरायसालिजों थाफानाय बाथौ थानसालिफोराबो जेन जौगाखाङो बेखौ लानानै जोङो नाजानायबो जादों आरो गुबुन गुबुन बिथिङै जोङो बेनि थाखायनो ट्रास्ट दानायनि खामानिखौबो जों बे बोसोराव जागायनो नागिरदों। दा गोदानै जिहेतु चिरांनिफ्राय हाबदो बेनिफ्राय जा बिश्वनाथ आरो धेमाजिनिखौ जोङो फरायसानि अनजिमाखौ ओरैहाय मोनथ'वाखै जोंनिया दा थाखानाय बे 30 गङाव 4,900नि 5,000 जाथ'वाखै 5,000 एसे खम जानानै दङ आरो दा जोंनिया बेखिनिया जइन जाबाय नालाय बेखिनिनि जों लोगो नांबा 5,000नि सायाव थांगोन। जे नोंथाङा जे बाथौ आश्रमनि आथिखालाव नुनो मोनबोगासिनो जे बाथौ आश्रम फरायसालिफोरावबो जे रिजाल्टआ बेलायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों जे फार्स्ट टाइमाव जोङो एसेबां जोंनि गार्जेनफोरा एसेबां फोथायाखैमोन नाथाय आथिखालाव जेसेबांनो जोंनि फरायसालिफोरा मेट्रिक होनायनि बिबाङा बांबोदो आरो होबोबाय थानो मोनबाय बे बेलायाव जोंनि फरायसाफोरा डिस्टिंसननि अनजिमाया बांबोदो स्टारनि अनजिमाया बांबोदो आरो देग्लाय बोसोरावथ' 3 नाम्बारनि थाखाय सासे फरायसाया स्टेन्ड मोनासै बियो जोंखौ जोबोद दुखु होदो आरो बिनि थाखाय जोंबो नाजागासिनो दङ जोंनि बाथौ आश्रमफोरनि फरायसालिफोरनि गासै फरायसालिनि बिबानगिरि फोरोंगिरि गोरायुं फरायसाफोरखौबो जों खावलायदो जेन बाथौ आश्रमनिफ्रायबो स्टेन्ड खालामो बाथौ आश्रमल' नङा बर' बिजोंनि गासै फरायसालिफोरनि फरायसा
फरायसाफोरा जेन मोजां रिजाल्टखौ खालामनो हायो जों बेखौ मिजिंथियो।